थारैनो जोबोद मोनसे बरायनो गोनां आरो धन्यबाद होनांगोन इउपिपिएल दोलोआव उदालगुरि विधानसभा समष्टिनि टिकेट फोसावनायनि उनाव आरो रायजो राजाया जेरैबायदि जोंखौ अननाय जोंनि आशीर्वाद जि दा होदों बे गासै थासारिखौ नायनानै उदालगुरि विधानसभा समष्टिनि प्राय जोंनि युथ जायफोर यां जेनेरेशन जिखिनि माने जुब शक्ति होनना बुङो बे लाइमोन सेंग्रा सिख्ला बयबो दोलो दोलो फैनानै इउपिपिएल दोलोआव जइन जाफैदों आरो माखासेया बुंदों जे जोङो सारखौ देरहाहोग्रोगोन आरो देरहाखांनायनि उनाव जोङो आरो जइन जागोन। माखासे दा जइन जागासिनो दङ, माखासेया सम आरो थासारिनि थाखाय जइन जानो थाखाय माने टाइम बिदों। दा बे गासै परिबेस परिस्थितिखौ नायनानै आंहा मोनसे आत्मबिश्वास फैदों, रायजो राजाया मोनसे आत्मबिश्वास होदों जे एबाराव परिबर्तन मोनसे नांगौ आरो आसाम विधानसभायाव थांनानै आद्रा थानाय जोंनि ओनसोलनि जोंनि अधिकारफोरखौ लानानै जाहाथे जुजिनो हायो, रायजो राजानि जौगानाय, गोरिब गुन्द्रानि जौगानाय, जोंनि अभाब अभियोग, जोंनि जेंना जेंसिखौ सुस्रांनो हायो। आरो बे मोनसे थांखि आरो माने नोजोरजों उदालगुरि विधानसभा समष्टियाव गासैबो ओनसोलाव जायगायाव आङो थांनो थाखाय नाजादों। मोनफ्रोमबो गामियाव रिच जानो थाखाय आङो एजेन्डा लादों। दिनै बनगुरुंनिफ्राय, आमलाइगुरिनिफ्राय, घरादागनिफ्राय आरो गुबुन गुबुन जायगानिफ्राय जिखिनि युथ फैदों बे युथआ ज' जादों। बिसोरो न'आव थांनानै साबा कालेक्ट खालायगोन, बे साबाया दजन कालेक्ट खालायगोन आरो जेरैबायदि सलमान खाननि सिनेमायाव बै माने साबाया दजना 100 जन, 100 जना 1000 जन जि मोनसे चेइन सिस्टेम खालामदोंमोन, बे एखे चेइन सिस्टेमा दिनै जोंनि गेजेराव फैदों। आं बेखायनो इउपिपिएल दोलोआव दिनै जइन जाफैनाय साफ्रोमखौबो आङो गोसो गोरबोजों बरायबाय। आंबो एसे रिक्स लादों, आं बिथांमोनखौबो बुंदों नोंथांमोनाबो रिक्स ला आरो मोननैबो जि सक्तिया ज' जानायनि उनाव उदालगुरि विधानसभा समष्टियाव जोंहा बहुदा बुंदों बिराद चेलेन्ज दङ, आङो जेबो चेलेन्ज नुवाखै। 100% जों देरहागोन, माने देरहानाया बेयाव 100% आरो बे मोनसे आत्मबिश्वासखौ लानानै जों आवगायगासिनो दङ। रायजो राजानि जेंना सुस्रांनो फैदों आरो आं बुंदों जे रायजो राजाखौ सिबिनायानो जोंनि परम धर्म। सार गोदानै मोनसे बिथांखि फोसावनो नाजादों लाइमोनफोरनि थाखाय सुपार 46 होनना बुंदों, बेयाव मा 8टा गेरान्टि समष्टि केन्द्रिक पार्टिया पार्टि लेभेलाव गोजौ दैदेनगिरिफ्रा पार्टि लेभेलाव जिखिनि इलेक्सन इस्ताहार मेनिफेस्टो बेयाव फोसावगोन। नाथाय केन्डिडेटनिफ्राय स्टेरिं कमिटिनिफ्राय जों ज' लोगो नांनानै उदालगुरि विधानसभा समष्टियाव जि प्रब्लेम जोंहा जेंना जेंसि दङ बेखौ 8टा गेरान्टि 36टा कमिटमेन्ट प्रतिश्रुति जोङो मोनसे फोसावदों आरो बेयाव जोंनि यां लाइमोनफोरनो मुख्यमन्त्रि आत्मनिर्भर अखमनि गेजेरजों 2 लाख थाखा होनांगौ। बेजों लोगोसे माने उदालगुरिनि समष्टिनि नामा जिहेतु 46 बेखायनो उदालगुरि सुपार 46 बेयाव कचिं अरियेन्टेसन बायदिसिना हाबाफारि जागोन आरो जोंनि जायफोरा फरायनाया जोब्बाय बिथांमोनखौ एंगेजमेन्ट खालामनो थाखाय, बिथांमोननि एमप्लयेबिलिटिनि थाखाय, बिथांमोननि खामानि मावनानै जिउखौ दैदेननो हानायनि थाखाय इन्डास्ट्रियावनो जा, एन्टारप्रिनियरशिप जा, स्किल ट्रेनिं जा, बेबायदि माखासे प्रजेक्ट्स आरो प्रग्राम जों लादों आरो बेखायनो जायफोरा आपकामिं फरायगासिनो दङ बिसोरनि थाखाय सरकारि साख्रि आरो साख्रिखौ जोङो बोरैहाय मोननो हायो बेनि थाखाय कचिं ट्रेनिं आरो जायफोरनि फरायनाया जोब्बाय माने गुबुन गुबुन सेक्टराव फार्मिङानो जा गुबुन गुबुन सेक्टराव खामानि मावनो जायफ्रा गोसो दङ बिनि थाखायबो जोङो मोनसे प्लेनिं आरो पलिसिजों जोङो आवगायदों। आंहा बिसास दङ जे खामानिखौ आङो 25 बोसोराव मावबाय, दा बे खामानिखौ बे अभिगताखौ नैबे फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियाव देरहाखांनायनि उनाव उदालगुरि विधानसभानि 1,70,000 भटार रायजो राजानि जौगानायनि थाखाय 100% दु अर दाय खामानि मावगोन। गोजोन्थों।